So Bcaa 6th Bodo Film Award Ceremony Best Bodo Film, Best Bodo Feature Film Award को मोननो हादोंमोन गाब गैयै जायख्लं बे सावथुना तो बे सावथुननिनो प्रोड्यूसर बिथां मुलुगसार बर' बिथाङा so बिथाङा बान्था आजावनाय नुथायखौ आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों so दामना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो so आंखौ मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांनानै होगोन होननानै मिजिंथिदों so जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरनिसिम सहैयो आरो कमेन्ट हरनो दाबाव so कमेन्टखौ फार्स्टआव हरग्रोनाङा भिडिअखौ फुल नायजोबनायनि उनाव कमेन्टखौ हरब्लानो जाबाय तो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबदो आरोना I hope I can pronounce it properly. The best feature film award goes to Bcaa. Producer is 6th Bodo. So we'd like to request the producer of Bcaa to come over stage and receive the check, dummy check. He will be honored with an outline, a trophy and a certificate, a dummy check of 1 lakh rupees! Dummy check of 1 lakh rupees, oh my God. Let's give a big hand to the producer of the winning film. And we wish him the best of luck so that he gives us more such films in future. Give a big round of applause once again. And Momento, please pose for the picture. The dummy check, it's 1 lakh rupees only. The best film of the year 2024. Thank you very much, ma'am. Thank you very much. And I think we'd also love to hear from the producer, is it? Yes, Muluk? Bे बान्थाखौ मोननो हानानै बोरै मोनदों एसे फोरमायबा मोजां जायो। मा बुंगोन राव गैयै जादों रायजोफोर बेबायदि एक्चुअली आङो थार खोथाखौ बुंगोन बेबायदि एफा गिदिर एवार्डखौ मोदोमा मावफुंबाय थादों माने थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोङो मुभिखौ एक्चुअली बेबायदि एफा गिदिर एवार्ड मोनगोन होननानै बानायाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो जेब्ला स्कुल फरायबाय थानाय समावनो बलिउडनि माखासे आर्टिस्टफोरखौ बा एक्टरफोरखौ नुनानै आंबो एसे गोसो गुदुं जाबाय थायोमोन उन्दैनिफ्रायनो जोबोद उन्दै बैसोनिफ्रायनोमोन आरोखि सानसे समाव आंबो बेबायदिनो मोनसे बा एक्टिं खालामगोन प्रडिउस खालामगोन बेखौ आं सानाखैमोन एक्टिं खालामगोन आं बेखौ सानबाय थादोंमोन उन्दैनिफ्रायनो आरो नोंथांमोना हयथ' मिनिनो हागौ आङो माने जेब्ला मिनिथावनायानो खोथाया बारा गोबाव खालामला खिन्थु सैथो खोथा बुंगोन आङो आङो माबा मोनसे मुभि बा सिनफोर सानोबा टयलेटआव थानाय समावबो आङो बायदिसिना खोथाखौ सानबाय थायोमोन आरोखि सिनेमानि खोथाखौ मिनिथावना जानो हागौ नोंथांमोननि थाखाय खिन्थु जा सैथो बेखौ बुंदों जोबोद गोजोननाय मोनदों जायखिजाया नैबे एवार्डखौ मोननानै जोंहा संगिना बिथाङाबो आंखौ जोबोद हेल्प होदों आंल' नङा गासै जोंनि जायफ्रानोखि जोंनि सावथुनाव खामानि मावदों बिथांमोनाबो जोबोद आंखौ हेल्प होदों जोबोद साबायखर बिथांमोननिसिम लोगोसे थैंक इउ Bcaa थैंक इउ जुरि मेम्बार्स थैंक इउ Thank you, Muluk, for your wonderful words.